मा खालामदों सिख्लायसो खायख'दों ना मादों हाबा जाजोबनाय गोजासो सिख्लाफोर नङा न'आवसो ब्लड लाना खारलांनाय नांगौ लाना खारनायसो बरिया बे आनसलिक हिसाबै मोजां मा होनो मा आनसलिकआव गोग्लैयो आरो मा गामि मा प्रग्राम जादों अन्नानै बुंनो हागोन नामा माने बे आनसलिकआव बे नोंसोरनि आनसलिकआ मा आनसलिक ओमफ्राय आरो बे गामियावहाय मा प्रग्राम जादों आरो नोंसोरनि गामिया मा गामि जोंनि आनसलिकआ जाबाय अम्बागाव आनसलिक आम्बागाव आनसलिक लोगोसे नोंसोरनि गामिया जोंनि गामिया जाबाय जाबेरितला सुब्बा हिसाबै गान्दालङा गामियाव दिनै माहिया हनमिलन 16-17 बे मोननै तारिखआव दिनै 17 तारिख जागासिनो मा साइज नोंनियालाय आरोलाय मा साइज नोंनिया iya ini film apa size dia? Adivasi. मा लादों नोंलाय अमा एवदों वाह अमा एवदों बियो आथिं खर' लकेलनि दोनबाय बेखौ साइड खालामनानै दोनबाय दा नै दाउ सावगासिनो दोङो दाउ लकेल बयलार गैया न सब लकेल वाव पुरा लकेल फुथारगासिनो नै फुथारदों बरिया नुदों दै आयं खबरा मोजां ना बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों हा मोजां मोजां न बरिया आंनिखो बा आंनिखौलाय मा हिसाब लाथ'नालै दे गामिनिफोरखौ जाग्रो नंगौ दे दिहाय गंसे फाथायना हरगोन आं लकेल गोनजालै ना हाइब्रिद मासेबो गैया जागायाव मोननाय गोनजा दाउ फुग्रा जोंनिया नै गोलोमफ्रुजोबलायलायबाय दाउ फुग्राफ्रा उपाय गैया आरो नोंसोरनि थाखायसो बे साक्सेसफुल जागोन नङा होमबा जाहोनो हानाय हायिया मावाबाथ' आरो अबाव जाहोनो हानो नामा खाराब जागोन ना औ मिस्टार गरम वा लागा दै नामा गोजों माहा मोनो बेखौलाय सिरबानो मोनो अट'मेटिक गग्रा दंखायो जोंनिया आइयाव डेन्जार अट'मेटिक गयो गोथां ओमफ्राय मा जादों बेयावलाय बेयाव माबा लोगो हमलायनाय गोजाननि आलासिजों लोगो हमलायनाय बेयावनो दाउबो होयो अमाबो होयो होजोबस्रायो लान्थि खालामगासिनो औ नुबोबाय लान्थिखौ बै खनायाव होगासिनो दख'रा हिसाबै मा दख'रा इयो जोंनिया बियो आम्बागाव दख'रा बर'बाला थाइजौबारि दख'रा होननाय गोग्लैयो औ डेन्जारलै ओंथि गोनांसो ना ओंथि गोनां बा आरो ओरैबायदि थाइजौ दंखायो जोंनि बे एरियायाव दंमारो
थाइजौ गोनजाखा मोननाय टाइमाव फैनांगोन बिदिब्ला जारौ नायनानै थांनो बिसां जानो नोंथाङाथ' हिनजाव लाबायलै ओमफ्राय बोरै मोनदों दाथ' गथ'फोरा खैजन जाखो सासेल'सो सासे देरलायलांबाय दां होनबालाय देरबायलै दाखालि हरनायमोन आङो दाखालिबो आयो फैनो हायासै आङो सरि मा खालामदों सिख्लायसो खायख'दों ना मादों माबा सिख्लाय खायख'नायानो मोनसे खायख'गासिनो दङ आरो नंमारगौथ' सिख्लाय खायख'दों बिराद मोजांलै बे मिहि मावनायाव बिराद मोजां बियो फिनिसिं खालामग्रा नामा नोङो एक्सपार्टखा नों गैयाबानो जाया मानिनांगोन दै नै माबा सिंनि बाहाफोरखौ बख'जोब्बाय बेयो ना जेबो गैला बेयाव डाइरेक्ट नै बेरलाला खालामबाय ओरैबायदि लकेल गोजा होदों आरो ना बयलार होआखै ओरैबायदि दामि दा बुंसै आरो माने बयलारजों खुङाखै बिसोरो ओरैबायदि लकेलजों खुंजोबदों लकेल आरो अमायाबोथ' लकेलानो होनजायो साराय मोनसेनिखौनो सानै ओंखामखौ खांदों ओरैबायदि स्पिड खालामनो नाजादों बिथांमोना नै बे गया बे हाया सोरनि बे रायजोनि बे गयालाय रायजोनि गोनजानो रायजोनि गोनजानो मण्डलिनि ओरैबायदि बरिया बागान बनायनानै लाबाय आरोना नै गय बागान गान्दालङा मोनसे गामि दं ओरै खावरं साइडजों ओरैबायदि डेभलप गय बागानखौ माबायदि गायनानै लाखो जाया फैदों बे नुलांगोन आरो ओरैबायदि मोजां गय बागान बनायनानै लाबाय बिसोर बिराद डेभलपलै बिराद एडभान्स बिसोरनि साननाया थाइजेनबाय ओइ हनै थाइबायानो मोननै जायगा बनायदों रुमखौ ओरैबो मोनसे नै ओरैबायदि गुवार जायगा माने बेसेबांसो मानसि जागोनलै ओरैनो 1200नि बारगोन वा 400 नङा मोनसेयाव 250 करि 500 आरो ना 500 जन मानसि जाहोनो हानायनि केपासिटि बनायदों आरो डाइनिंखौ औ ओमफ्राय आखा हिसाबै मानसि फैनायखौ खैजोनसो फैगोन बायदि ओरैनो 1200 सिउर फैखाथारगोन एकदम गाहायथारावनो 1200 मिया मोनाव फैदों 850 मिया मोनावनिया 850नो मानसिनो ओंखाम जाहोनांगौआ हादारन नङा ओरैबायदि मानसि दिनै देवबारनि दिनाव 1200 हमखाबाय बरिया बे आन्सलिक हिसाबै मोजां मा आन्सलिकआव गोग्लैयो आरो मा गामि मा प्रग्राम जादों अननानै बुंनो हागोन नामा माने बे आन्सलिकआव बे नोंसोरनि आन्सलिकआ मा आन्सलिक ओमफ्राय आरो बे गामियावहाय मा प्रग्राम जादों आरो नोंसोरनि गामिया मा गामि जोंनि आन्सलिकआ जाबाय अम्बागाव आन्सलिक लोगोसे आन्सलिक नोंसोरनि गामिया जोंनि गामिया जाबाय जाबेरिटला सुब्बा हिसाबै गान्दालङा गामियाव दिनै माहिया हनमिलन 16-17 बे मोननै तारिखआव दिनै 17 तारिख जागासिनो गोजोननाय थाबाय नंगौ नामा बरिया ओइ बाजै मासि मोजाङाव मोजांसिन नुलांबाय थादोंलै बाजैखौलाय लुथुब
केमेरामेन नै जोंना पाल' ना गामिनि गमगिरि बियो बिसोरखौ सोरबा साननो हागौ आरो ना मा होनो सिख्लाफोर होननानै खिन्थु मा होनो आइजोफोरसो बिसोरो मा होनो हाबा जाजोबनाय गोजासो सिख्लाफोर नङा सिख्लाफोरजों एखे कालारनि देलायदों बिसोरो नंगौना सिख्लाफोर बायदि देलायदोंना बिसोरो ओरैबायदि औ देलायनो सानदों स्रं थालाय बरिया नुदों खिन्थु बोरै मोननाय मोजां मोनना न'आवसो ब्लड लाना खारलांनाय लाना खारनायसो लाना खारनायसोमोन न'निफ्राय आंनि न'आव लाना खारलांबाय आरो औ बिनि हिनजावनि न'निफ्राय न'आव डाइरेक्ट लाना खारलांबाय ओमफ्राय दा मा होनो जेबो उसुबिदाथ' जालाङासै जायासै मोजां जाबाय बरिया जालांदों एकदम न'नियाबो हरखाथारगौमोन अब्लाबो लांबाय आरो अब्लाबो लांबाय बरिया ओइ थान्दाखौबो बबेयाव मोननाय नोङो हा ओइ नोंसानिया फैलाय ओइ खानाया मा सि गोलाव नोंनिया खानाया मा सि गोलाव मा सि मोजां आयो खानाया मा सि गोलाव नोंनिया खानाया आयो सोरानि नोङो देन्जार नुदों बेलाय सोरनि हा जानांगौ संख्रि सानाय नायनांगौ नै ओरैबायदि बरिया इउटुब मा होनो माबा खुलिनांगौलै ओंखायनो नै संख्रि सानायनो मा सानायनो मोनग्रोयो बरिया बरिया एकदम बरिया एकदम बरिया संबाय हां काटे बरिया खान नुवाखै नों सानायबाय दहायनो सानायबाय जों ओरैबायदि बरियालै गोथावलै मा बुस्थु बेलाय लकेल दाउ सावथालि बिहामजो बिबाजै गित गायनायखौ नुबायना नोङो आं भिडिअ खालामहैदों जाबाय मोजां आं थानो हायिनि थांथारबाय आं थांबाय सिगाङाव नुनाय ना बुंनानैथ' लानो बोरैबा मोनो खिन्थु आंनि बिफंनि हिनजाव आरो बेवाइसो जायो खिन्थु आं बिदि थांथावामोन होनबाबो थांबाय आं आरो थानो हायिनि बायध'था